मोनसे गिदिर खौरां जम्मू काश्मीरनि कुपवारायाव सासे भारतारि रौनियानि जिउ खहा आरो गुबुन 7 रौनियाया जोखोम जायो। थांनाय समफोरनिफ्रायनो जम्मू काश्मीराव मोनसेनि उनाव मोनसे थाद'नाय दै उदखारिनि गाग्लोबनायाव भारतारि रौनियानि जिउ खहा जाबोगासिनो दं। बे समाव उदखारिफ्रा जम्मू काश्मीराव भारतारि रौनियाखौ गोख्रों नोजोर होबोगासिनो दं। नंगौ, फिन आरोबाव जम्मू काश्मीरनि कुपवारायाव पाकिस्ताननि उदखारिनि गाग्लोबनाय। दिनै फुंनि समाव जम्मू काश्मीरनि कुपवारानि लाइन अफ कन्ट्रलाव पाकिस्ताननि बर्डार एक्शन टीमनि उदखारिफ्रा सीमा बारनो नाजादोंमोन आरो उदखारिफ्रा भारतारि आर्मी पोस्टआव सिगां गुलि गावग्रोदोंमोन। बे जाथायनि उनावनो भारतारि रौनिया हान्जायाबो फिन उदखारिनि सायाव फिननाय होदों। नाथाय उदखारिजों फिन दावहा नांनायावनो सासे रौनियानि जिउ खहा जायो आरो मेजर रेंक अफिसारजों लोगोसे गुबुन 7 रौनियाया जोखोम जादों। खौरां मोननाय बादिब्ला भारतारि रौनिया हान्जाया पाकिस्ताननि बर्डार एक्शन टीमनि गाग्लोबनायखौ फेलें खालामदों आरो बे दावहायावनो पाकिस्ताननि सासे उदखारियाबो जिउ खहा जादों। खौरां मोननाय बादिब्ला पाकिस्ताननि बर्डार एक्शन टीम एबा उदखारिफ्रा कुपवारानि लाइन अफ कन्ट्रलाव हाबहैनायखौ खौरां मोनना भारतारि रौनिया हान्जाया उदखारिफोरनि बेरेखा बे गिदिर अपारेशनखौ लादोंमोन, जायनि जाहोनाव कुपवारायाव पाकिस्ताननि उदखारि आरो भारतारि रौनिया हान्जानि गेजेराव गिख्रंथाव गावलायनाया जायो। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं, अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिहाबिलिटेशन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं, अब्ला नोंथाङा रिहाबिलिटेशन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै सेनं बामुनपारा दरंआव थानाय रिहाबिलिटेशन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिहाबिलिटेशन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।